Hello everyone, good morning. Happy Baisagu to everyone. Angni goso gorbोनिफ्राय गोदान बोसोरनि मुङै बयखौबो गोजोननाय बावहरनाय थाबाय. Happy Baisagu. बैसागुआवब्लाबो आंहा खामानि. बैसागु जानो लिंहरासै आंखौ रावबो, बेनिखायनो आङो बारियावनो फैबाय. आंबो क्रिसमासाव लिङासै नालाय माथो खालामनो, आंखौबो लिङासै रावबो. आंनि लोगोफोरा नायदोंबाला गाज्रि मोननो नाङा. नेक्स्ट टाइम आंखौ बैसागुआव लिंहर, आङो क्रिसमासाव लिंहराब्लाबो. Just kidding. ओरैनोसो खेलायदों. आङो लिंहरदोंमोन, आंसो थाङासै. थांनाय जायासै आरो बेस्थ'थार नालाय आङो. Hello guys, good morning everyone. माबोरै दङ? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय मालायफ्रा बैसागुनि रिल्स बानायहोगासिनो. मालाय दख'ना गानै देलाय रिल्स बानायहोदों. आंहा बारियाव फैनानै खामानि. नोंथांमोना साननो हागौ बेरायनायल' भिडिअस होयो, बेरायबाय थायो, जेबो मावा खोमा, बेरायनायनिल' भिडिअस होबाय थायो, आराम सिटियाव थानायनि मानायनि. बेबायदि नङा. आं गामियाव फैबा मावो लोगोफोर. नाय नोंथांमोनाबो मावो दे आङो लोगोफोर गामियाव फैबाला. दायो आङो मा मावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो. मालायफ्रा आराम बैसागुनि भिडिअसनो मानो बानायगासिनो मालाय रिल्स. ओमफ्राय आंहा बिथिं बैसागुबाबो गवा, खामानि गरमाव उपाय गैया. नै फख्रि, लामा, बिथिंसो दां. न'आव फैबाय नालाय, बेनिखायनो एसे एनै मावना होनसै सानबाय आरो. बेरायबायल' थानाय जादों, बेनिखायनो एसे मावनानै होनोसै. जेबो नङा. नै बिबारा मालाय मोजां बारदों बैसागुनि. थांगासिनो. नोंथांमोननो देखायगोन. आङो नायलांबाय थादे आंनि भिडिअखौहाय. आं मा मावहैनो नागिरदों सान्दुं गोसायावनो. जि गोसाखा. नै दैयाबो जि मोजां गोजों आरो. ओइ नै गाइसमोन, दाबायदियावबो माइ गायो. आं मिन्थियामोन दाबायदियावबो माइ गायो. नायलाय बुल जों नायलाय बुल नोंहा दे नायलाय थै गजोब्बाय. मानो फायफायो नोङो? मानो फायफायो? गाराय गोनाङानो मुलि होगासिनो नै, दाबो बारा मोजां जायाखै. मानो हायफायोथाय? नै बुल मानो फैयो? बिरादसो बियो. दुब्लि गेजेर गार्लफ्रेन्ड मोनगोन सानाखै बि, फैफालाबायो. जाम्बा. गार्लफ्रेन्डखौ बिदि दुब्लि गेजेर नागिरबाला मोनो नामा? जाम्बा बुल मोनाथ' नोङो. बबे गाराय गोनांखौ सोरबा गोसथोगोन नोंखौ? गार्लफ्रेन्डफोरजोंनो मुगैनानैसो खारजागोन नों बबे गारायखौ नुबाला. दानजालाबायो. लोगोफोर, आं खोन्थानो बावदों दै. आं फेसबुकाव होदों, फेसबुक पेजआवहाय. माने जोंनि बुलखौहाय नै सोरबा गाज्रियै दाननानै हरदों आरो. मानो थाखाय दानदों बेखौथ' मिन्थिया.
माने मोनावहाय बिराद सोङो बिनिसो दाय जाखो ना दाय खालामनानै लाहैखो गाज्रि दानना हरदों बेबायदि दाननानै हरनाङा आरो माबा मोनसे दाय खालामबा बु होनानै हर किन्तु बेफोरबायदि गाज्रि एथ' गाज्रि दाननानै टर्चार खालामनो नाङा दे हामा बेबायदि खालामनो बिसोरहाबो लाइफ दङ एथ' टर्चार जादोंना दायो सायोना बिसोरहाबो सानाय दङ खोन्थानोसो रोङा बेस्राफोर बेबायदि खालामनो नाङा अन्नानै बेबायदि खालामनो नाङा बिसनाबो सानाय दङ जायबो खालामदों नेक्स्ट टाइम बेबायदि खालामनो नाङा अन्नानै इसोरा जिब जुनार एम्फौ एनला मानसि बिफां लाइफां गासैखौबो मोनसे मोनसे थांखि लानानैसो सोरजिदों बिनिखायनो इसोरनि सोरजिनाय जिउ गोनां जिबानो जिब जुनार मानसि दुमसि बेफोरबायदि हिंसा खालामनो नाङा हामा बेबायदि खालामनो बिसोरखौ सोरजिनायनिबो इसोरहा थांखि दङ फिसानिफ्राय फिसा बुस्थुसिम इसोरहा थांखि दङ मानो थाखाय सोरजिदों जेरै बिफां लाइफांखौ समायहोनो सोरजिदों सैमाफोरखौबो हराव सोंनो थाखाय बा माबा मोनसे खैफोद आफोदनिफ्राय बासायनो थाखायसो सोरजिदोंना सैमाफोरखौबो बेसां सेफटि जायो सैमा थाबाला दै बिनिखायनो बेबायदि खालामनो नाङा आरो नै पुलिस आर्मिफोरा बाहायो सैमाखौ मानो थाखाय बिसोरसो नागिरनानै मोनो मानसि बुथारनानै दोननाय मानाय बेनिखायनो खालामनो नाङा नोंसोर अनाबा अना जेबो नङा जोंहा अननाय दं बेनिखायसो जोङो फिसिदों लोगोफोर जा माने जुखाम गायदों बिराद मोजां जादों आरो नै थाइजोबदों पुरा नेट होदिंजोब्बाय मोसौ बोरमा हाबो नालाय जोंनि खाथियावनो जोंहानि नङा लोगोफोर बे जुखामा गुबुननिसो दै बिराद मोजां थाइदों मोजां थाइनायल' नङा मानो थाखाय मोजां थाइदों जायबो गायदों बहुत खस्थ' खालामनानै गायदों बहुत नायनायावसो इजि नुयो थाइनायफोरखौ किन्तु बिराद खस्थ' दं बेफोरखौ मावनायाबो इजि नङा दे लोगोफोर फाइनालि सफैबाय नै बेथिं थांगोन नायबानो जाबाय नोंथांमोना नै लोंथा नायदो आं सफैबाय बैथिं आरोना ओमफ्राय नै गरना माबायदि जादों नायदो नोंथांमोना बिराद मोजां जादों नायदो नायदो नै मोजां जादों नै बिराद मोजां जादों आरो नै बिराद गिदिर लोगोफोर बहुत गिदिर आरो बियो जा बुरजा गायदों जा गरम थांबाय थानोसै बिदिब्ला आयु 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 गरमा लाजाखाया बारि बारि हाबलांदों साथाखौबो लायाबाबो जायाना मोनहैथारसै फाइनालि सहैथारसिगोन आं देखायगोन नोंथांमोननो मा गायदों जोंना मानो थाखाय फैदों मा खामानि मावनो लोगोफोर फाइनालि सफैबाय माने जोंहा सामब्राम गुफुर गायदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दायो सामब्राम गुफुरा जाबायनो रेडि आरो ना बेखौहाय दायो फुनो हासिगोन बिनिखायनो आङो फैदों आरो नायनोसै हायोना हाया फुनाय नायनोसै आङो बेसेबां हायो बेसेबां हाया गामियाव जन्म मोनबाय नालाय मोनसे मोननैखौथ' मावखानांगोन उपाय गैया ना मा होनो लोगोफोर नै बेफोर गासैबो
सामब्राम गुफुर गोजा आरो बेखौहाय आङो दायो फुगोन दै नोंथांमोना नाय आं माबोरै फुयो बेसेबां हायो बेसेबां हाया नायनोसै गरमबाथ' हानाय नङा फार्स्टआवनो सारेन्डार लाखाबाय आङो गरमद्रायबाला सान एसे दोमैलु जाबाला आङो फुजोबगोनो हागौमोन खिन्थु सान्दुंबा हाया आङो बारा साथाखौ दोननोसै दायो जागायनोसै माखौ फुगोन बिथिं फुवा बेखौ फुवा ए रायाखैनो दै अबेबा सिगां गायनाय दंनो अबेबा उन गायनाय दंनो सिगां गायनायखौ फुग्रोगोन उन गायनाया थाथ'थोंसै उनाव फुगोन आरो दायो नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि फुयो आङो खैथा फुनो हायो ओइ बै बोग्रियाव गैला नामा थाइसेबो थाइसे थाइनै दङ दां नै बैयो बैग्रि गैलानो लोगोफोर जोब्बाय बैग्रिनि सिजन नंला नालाय बैग्रि जि फिसा फिसाखा लोगोफोर माने मानि थाखाय बिदि जाखो लकेलनो बिनिखायसो बिदिनो लकेला फिसा फिसा जायो आरो मोदोमनायाबो बांसिन मोजांखा मेंबाय थाबायनानै मेंबाय आरो मा फुगोन मिथिला थाबायनानै मेंखाबायबा खालामनोसै फुनोसै देखायनो आङो नोंसोरनोबो माबायदि फुयो फार्स्ट टाइम फुगोन आं रोङा गाज्रि मोननो नाङा गोरोन्थि जायोबा माबायदि फुदों होननानै नै दा गरम नै फुबाय बेदरा बिथिंनिया एसे फिसा बैथिंनिया एसे गोदोरनो आरो गोदोर थांदों बेखौ खाग्रोनानै लानोसै नै लोगोफोर नै लोगोफोर नायदो एसांखौ फुबाय आङो मेंबाय एसां फुनायावनो औ सान्दुङा हायालै आयौ नायलाय सामथाया सेस दालाय सोर फुगोन बेखौलाय सेसलै फुगोन आंबो दा दसे थानानै दसे जिरायनानै लानोसै बिराद सान्दुं गोसालै लेथ्रा जाखायो नै आथिंफोरा थांनादो ओमफ्राय नायलाय सामथाया सोर फुगोनथाय दानिया आं फुननोसै आइदै सुदोङो हा सुदोङो गानगोनां सेन्देलखौ गानबाय नायनानै ला याव दोननोसै फुल ओंखाम जाबाय जाम्बा दाहाय लोगोफोर खाखांबाय फुखांबाय हाला न'आव थांसै एसे मायबा मायबि सान्दुंखौ नाय नोंथांमोना नै दाबो खमायाखै जा बुरजा फुबायथ' जोङो
गोलोमजोब्बाय अबस्था गैला मा होननो लोगोफोर खानाय गिदिर खानानै लानो आयौ जोङो जा बुरजा फुबाय दाहाय देखायजोबगोन आङो खैथा फुखो बुहुद फुबाय आरो गरमब्लाबो जि गरम मोनबाय आयौ दायो मा जानो नागिरदों बे मनाखौ नुदोंना नोंथांमोना बे मनायाव मायबा लानानै फैदों आरो जोङो जानो होननानै संख्रि लाबोखादों नै लोगोफोर बेखौ आखाइ सुखाबाय आङो ओमफ्राय लेबनानै जानोसै एसे थान्दा जाथोंसै आरो नायदो नोंथांमोना नै सिखा लाबोखादों संख्रिबो दंखायो जानोसै ओमफ्राय बिराद गरमथार नालाय लोगोफोर बेनिखायनो एसे मोदोमखौहाय थान्दा खालामनो थाखाय थाइबेंखौ जानो सानबाय आरोना थाइबेंखौ जाबाथाय बिराद थान्दा जायो नालाय मोदोमा ओमफ्राय उदैयाबो जा थान्दा मोजां मोनो आरोना आं सान्दुं गोसायावहाय थाइबें वाटारमेलन जानो आङो बिराद मोजां मोनो आरो दुब्लियावहाय जिरायना जानायनि मजायानो आलदाखा नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना सोर सोर आंबायदि दुब्लियावहाय वाटारमेलन थाइबें जानो मोजां मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय थांनोसै न'आवहाय थांनो रेडि जाबाय थांनोसै आरो गरमावहाय दुब्लियाव फैनाया साधारन खोथा नङा आं दिनै मिन्थिबाय खस्थ'थार बिराद खस्थ' आरोना माने बेफोरबायदि मावना जानाया इजि नंमारा बेनिखायनो गथ'फोर उन्दैफोर आंनि जुनियरफोरखौहाय होनदों आङो मोजां फरायनानै लाखा चान्स मोननायावनो बेसे खस्थ' मावना जानाया इजि नङा फैसा खामायनाया इजि नङा बेनिखायनो मोजां चान्स मोननायावनो मोजां फरायनानै ला ओमफ्राय साख्रि मावनानै जा मोजां मोजां जब माव गोसो हो फरायनायावहाय माने साख्रियाबो खस्थ'आनो दं आरो साख्रियाबो बहुद खस्थ' दङ बाट साख्रियाथ' एटलिस्ट न' सिङावहाय थानानै मावनांगौ ना एसियावहाय जिराय जिराय मोनजायो जिराय जिराय मोनजायो माने बेफोरबायदि सान्दुङावथ' खस्थ' खालामनो नाङा आरामसे काराव थांदो एसि न'आवहाय जिरायहैदो मावदो अफिसनि खामानि सानसेयावनो आंगायखाबाय आङो नै सोरबा सोरबाथ' दंना जेनेबा हाजिरा मावाबानो मोनजायि गोबां मानसिफोर दङ जोंनि बर' समाजावबो जोंनि बर' ससाइटियाव जोंनि बर' मानसिफोर बिराद खस्थ' खालामनानै जाग्रा मानसिफोर दङ जोंनियावहा सानसे हाजिरा मावाबानो मोनजाया बिराद हार्ड वर्क खालामो आरोना जोंनि बर' सोरबा थांनोसै एबारावहाय थांबाय थानोसै थांनो रेडि जाबाय थांनोसै एबारावहाय थांबाय थानोसै दायो गरमावहाय माला न' सहैगोन जाबाय आङो माला न' सहैनो मोनगोन मोजांबो मोनदों आरो बिदि बेरायनो आयु साथायाबो बोरैबा नै थांगासिनो दायो थाब थालाबायनो नागिरलाबायोहाय साथायाबो
बेफोरबायदि दुब्लियाव फैनानै सानसेट नायनो जा मोजां ना लोगोफोर सानसेट नायनो थांनोसै माला सहैगोन न'आवबो आयौ थाबथालाबायो बावखुंग्रि हाजो गाखोदों आंहा दुब्लियाव फैनानै बावखुंग्रि हाजोखौ आंना बावसो गाखोफैबाय नै बेखौ बख'लाय बावखुंग्रि हाजोखौ आंना बेयावसो फैनानै गाखोफैबाय आरोना लोगोफोर बावखुंग्रि हाजोआ आंना बेहायसो जाबाय बावखुंग्रि हाजोआ आंना बेहायसो जाबाय मालायफ्रा बावखुंग्रि हाजो गाखोहैदों दख'ना गानै साइज देलायनानै आं नाथायबा आंहा गैया आंबो गाखोगोन नेक्स्ट इयार सियर गाखोगोन आं बावखुंग्रियावहाय नेक्स्ट इयार सियर बावखुंग्रियावहाय आं गाखोगोन क'क्राझारनि लोगोफोर आंनो कमेन्ट खालाम आंजों सोर बावखुंग्रि गाखोफागोन नेक्स्ट इयार बे बोसोरावथ' जायासै नालाय आंना बावखुंग्रिया प्लेनानो फ्लप आं क'क्राझारावहाय मास्टार्स खालामदोंमोन नालाय लोगोफोर 2 years आङो फरायदों आं खिन्थु खेबसेबो बावखुंग्रि हाजोआवहाय आङो गाखोनोनो मोनफेरासै आरो दा फरायदोंब्लाबो प्लेन खालामो फ्लप जायो प्लेन खालामो फ्लप जायो माथो खालामनो नेक्स्ट इयार गारा आं खोन्था आंजों सोर बावखुंग्रि गाखोनो दै लोंनानै लानोसै ओमफ्राय थांनोबाय थानोसै सानानै दैयानो जोबलायलायबाय दै गैयाबानो थानोनो हाया मा जागोन दै गैयि जायगायावहाय अखा हायाबानो मोनलोङि जायगाफोरखौहाय इमेजिन खालामलाय माबायदि थांनानै थायो बिसोरो जोंहा नै सेकेन्डसावनो दै गैयाबानो मा जायो जोब्बाय थांसै थौदो टाटा थांबाय थानोसै माला सहैयोसै न'आवहाय न'आबो एसे गोजानानो एथ' गिदिं गिरा फैनाया सिगां हायो बिथिंनो बारस'नो हायोमोन नै बिथिं बारस'बानो जायोमोन दायो मानसिफोरा जुखाम बैग्रि गायबाय नालाय ओमफ्राय नेट होजोब्बाय बेनिखायनो बारस'नो हाला आरो दानिया बेनिखायनो गोलाव लामाजोंब्लाबो थांनांगौ जायो उपाय गैया थ' लोगोफोर आङो न'आवहाय थांबाय थानोसै माला सहैयो मिन्थिला थांबाय थानोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नोसै नेनानै थाब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट्स खालामनो दाबाव नायबाय थाग्रा साफ्रोमबो आंनि भिडिअखौ आंनि ब्लगखौहाय नायबाय थाग्रा साफ्रोमबो अननानैहाय लाइक
कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामदो गावजों गाव सापर्ट खालामलायनोसै आंबो सापर्ट खालामगोन जायफोरानो गोदान बयखौबो सापर्ट खालामगोन आरो आङो सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामबाय थाखायो जेनेबा बर'फोरनि सिनायनाय नङाब्लाबो गोदान चेनेल नुबानो आङो अन्नानैहाय आङो साबस्क्राइब खालामनानै होयो बिनिखायनो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो थ' बाय बाय लोगोफोर लाभ इउ